बे गाज्रि जाथायखौ निन्दा होनानै जोङो जाहाथे आरो बे जाथाया बांद्राय जाबावा सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय सोरनाबा गय सावजाबाय ओमफ्राय सोरनाबा न' उन्दुग्रायानो सावजाबाय सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो माखासे मोनथाम बिषयखौ लानानै नोंसोरजों सावरायनाय जागोन। गिबियाव जोङो नैबेनि सायाव जों सावरायगोन, नैथियाव जोङो बिपिएफनि सिएमनि सायाव सावरायगोन, थामथियाव जोङो दावराव देख्रेब आरो इउटुबार्सफोरनि सायाव जोङो सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंनानै लादो। रुंसारि राजा बिस्मितनि न'खराव थांनानै जयन्त मल्ल बरुवा आरो बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारी बिथांमोना मा बुंहैदों। আমাৰ চৰকাৰ এটা সৰু সহায় আমি দি থৈ যাওঁ আৰু বাকী দি থাকিব। বাকী আমি সদায় আছো, কিবা নহয় কিবা নহয় আমি গোটেই কথাটো জানোৱেই, কিন্তু উপায় নাথাকে। কেতিয়াবা আৰু ভাগ্যৰে দোষ এইবিলাকতো আৰু আপোনাৰ মোৰ হাতত নাই। কেতিয়াবা ভাগ্য আৰু কোনেও ভবা নাই তাতে ধুনীয়াকৈ কাম কৰিব গৈছে, তাত হেৰি আছে, কেতিয়াবা সৰু ঘটনাই বেলেগ হৈ যায়। আপুনি ধৈৰ্য ধৰিব লাগিব আৰু তাকে আমি আছো, চৰকাৰৰ হেৰি আছো, বিটিচি প্ৰশাসন আছে, গোটেইটো আপোনালোকক সহায় কৰিব। সেইটোতো কৰিব। অলৰেডি আমাৰ 18জনীক 19জন ধৰি লৈছে, 19জন আমি লগালগ ধৰিছোৱে। ফোনটো ৰিকভাৰী হোৱা নাই না, ঠিক আছে। ফোনটো মই আজি বাৰু ট্ৰেকিং আমাৰ 19জন মানুহ ধৰিছে আৰু মোবাইল ট্ৰেক কৰি লওক, কি হ'ব গোটেইটো চাই আছে। আৰু দুদিনটো পুলিচৰ ডিজিপি ইয়াতে থাকিলে, গোটেই খবৰখিনি এতিয়া ওলাই আছে। চৰকাৰৰ ওপৰত বিশ্বাস ৰাখক। रायजोफोर भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों। सासे देरफुनाय साधारन सुबुंनि अबथिरा जिउ गोमानायावहाय अनलि 5 लाखल' स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोबोद दुखुनांथावना। खमसे खम 10-15 लाख होजागौमोन, नंगौना नङा? अब्ला एसे बुंथावना जागौमोन। बे 5 लाख थाखाखौलाय मा खालामनाय बुंलाय रायजोफोर? आजिखालि 5 लाख थाखाया मैगं फानग्रा दखानदारिफोरनावबो थायो आरो बिसिनि न'खराथ' बिजनेसमेननि न'खर। दा बिसोरनि न'खरावहाय बे 5 लाख थाखा बायदिया 3 गुन थानोबो हागौ। अब्ला माब्रै सरकारा बेनोहाय अनलि 5 लाख होखो? माब्रै बे 5 लाखजों माब्रै सोलिनांगौ दे बुंलाय रायजो राजा नोंथांमोन। आरो बेयावहाय बिपिएफनि सिएमआ फंसेबो खुगा बेखेवाखै। काउन्सिलनिफ्राय बेसेबां होगोन? बिटिसि सरकारनिफ्राय जोंथ' खोनादोंमोन बनसुनिफ्राय 1 crore होनांगौ होननानैहाय।
नंगौना नङा सरकारा 1 crore होनांगौ होननानै आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि खुगानिफ्रायबो जों खोनादोंमोन 20 लाख होनांगौ होननानैहाय नाथाय बहाथो माथो 5 लाखल' गथायबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 10-15 लाख गथायोब्ला मोजांमोन बे जाथाया जुदि आसामिसफोरनाव जामोनलाय बियो 10-15 लाख 20 लाखनि खमाव माब्लाबाबो जानाय नङामोन रायजोफोर नाथाय जोंनि बर'खाय बियो बेसेखिनिल' होनाय जोङो नुनो मोनदों जोबोद दुखुनांथाव नैथियाव फैदो बिपिएफनि सीएमआ मा बुंदों हादानाव मैदेर फैयो बेखौ खोनासुना थाथ' र' कारेन्ट थाबा मैदेर फैयो मेथाइआव माथो खमलाबाया मेथाइआनो माथो बिराद मोजां मारै होनामोनलाय मैदेरखौ मैदेर फैयो आं गियोना बोरैबा ब्लेंकेट होदो तिरपालखौ होदो गानग्रा जोमग्राफ्रा सान हयथ' गाबोनफोर दा मोनायाव जास्लाबाबो जानो हागौ गावजों गाव खोन्थालाय मोजां नङा अबस्थाया बिदि थाया मानसिया जाबाय मोनालायबाय दाबो जों र' माइरंखौ नै एसटिसिआ बुंदों लाबोगासिनो दं होनना बुंदों माइरं दालि माइरं दाल आरो निमक तेल दे बोथिसे दे गावजों गाव खोन्थालाय हयथ' सोरबा सोरबा खोनायाखै जानांगौ दावराव जालायनो नाङा आं मोजां मोनाखै जायगाया थानायनि अबस्थाखौ नुनानै त्रिपालआ माबासो फैयो त्रिपाल ओमफ्राय ब्लेंकेट दिनै हरसेनि थाखाय ओमफ्राय दा खुनुरुखुम माइरं दालि लाबोसिगोननो दे माइरं दालि गुबै लाबोगोन होनना बुंनाय लाबोगासिनो रायजो राजा नोंथांमोन एसेबां दुखु दाहानि गेजेरावब्लाबो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय थांनानै दुखु फोरमायहैनांगौ बुजायहैनांगौनि जायगायावहाय धेमालि मैदेरा फैयो आं गियोसो होननानै बुंहैनाय माबायदि सिएम बेलाय माबायदि मोनदों बर' रायजो राजा नोंथांमोना बेफोर रावखौ खोनानानैहाय आरो फारसेथिं बुंदों दावराव दावसिनि मालिक नङा आरो बेखौहाय आं कन्ट्रल खालामनो हाया अब्ला बर' हारिनि बर' जाथिनि लिडारा सोरथो दिनैनि समाव बर'नि लिडारा सोर सिदा खोथा रायजोफोर रायजो राजाखौ बेंनो रोङाखैब्ला बेंनो हायाखैब्ला नोङो सरकारखौ रिजाइन खालाम नों लिडारनिफ्राय रिजाइन खालाम बेनो बेस्ट बर' हारिफोरनि थाखाय दावरावआ सोरनि थाखाय जादों बिपिएफनि रायजो सासन खालामनायनि थाखायनो दावरावआ जादों रायजो राजाफोरखौ बेंनो रोङाखै बुजायनो रोङाखै खोथा बाथ्रा बुंनो रोङाखै नंखाय बाखाय थगायनानैहाय भट लानानैहाय गादियाव जिरायदों बिनि थाखायसोना बे दावरावआ सोमजिदों दा जायफ्रा बिनि उन उन थाम्फै होदों बिसोरलाय मोजांखौनो मोनखागोन नाथाय बे जायगायाव जायफ्रा न' सावजाबाय जायफ्रा होखारजाबाय जायफ्रा दाउ अमा मोसौ बोरमा गोमाजाबाय बेखौहाय बिपिएफ सरकारा होफिननो हादों खोमा ना रावबो हायाखै रावनोबो होफिननो हायाखै बर'नि न'आ मोजां मोजां थानो हागौ नाथाय सावथालफोरनि न'आ आबां जाबां जानला मोनला फिसा फिसौ लुनानै थायो आरो बे सावथालफोरखौहाय बेयाव थांफिन होयियानो मोजां आंनि मथेब्लाथ' जा होखारबाय जा खारबाय मानोना बिसोरो जोंनि जायगायावहाय जायगायानो गैखाया नंगौना नङा प्रमेला रानि बायद'मोन बायदिया दिनै थांनानै बुजायहैदों सावथालफोरखौहाय दोनग्रायाथ' बिसोरनोखा अब्ला माखौथो जोंलाय बर' रायजो राजाफ्रालाय माबायदि सरकारखौलाय जोङो देरहाहोखो हा दानिया नायदो दावराव देख्रेब आयं बेयावहाय थोरसि लथा हैनायावहाय बिथाङा सोरखौ बुंनो नागिरदों बे दावराव दावसिनि दायनिगिरिखौ सोरखौ बुंनो नागिरदों नोंथाङा बुंनोल' सानदों नामा इउपिपिएल पार्टिखौहाय सिदा खोथा बुंनो इनडाइरेक्टलि बाथ्रा बुंबाय थादों जे बेसेबां मोनजायो बिपिएफ पार्टिनिफ्राय दावराव देख्रेब आयं बिपिएफ पार्टिखौ दिनै बाख्नायदों नाथाय बे बिपिएफ पार्टियानो बे दावरावखौ खालामदों दावरावनि मेन एजेन्डाया मा दावरावनि मेन एजेन्डाया हा पाट्टा एसटि आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिपिएफ पार्टिया रायजो सासन खालामनो रोङै थगायनायनि थाखायनो बे दावरावआ सोमजिदों बेल' नङा नायबायल' था नोंसोरो हयथ' जालांनोबो हागौ मा दावराव देख्रेब आयं दिनै बेयावहाय नोंसोरो
रायजो राजाफोरनोहाय थोजासे सुफुंनानै होनो हादों खोमा ना सोरनिबा दाउ अमा गोमानायखौ लाबोनानै होफैफिननो हादों सोरनिबा जि जोम खामनायखौ होफैफिननो हादों नामा दावराव देख्रेब आयं आरो इउटुबार्स नोंथांमोना दे बेयाव थांनानैहाय इन्जय लाहैदों नोंथांमोना मा बिपिएफ पार्टिनि उन थानानै थाम्फै होग्रा नङा खोमा ना लाजिनांगौलै नोंसोरो मिथिबाय दा लाजिनांगौ बर' हारिया बबे लामाजों थांगासिनो दङ बिनि सायाव जेबो बिजिनो रोङि इउटुबार्स नोंसोरो साफा मिथिबाय दा अखा हाखांनानै खफ्रि हमग्रा गोजा नोंसोरो क्रेडिट लानो नागिरग्रा गोजा बर'नि इउटुबार आं बेखौ नोंथांमोनखौ बुंदों जायफ्रा बे रिलिफ केम्पआव थांनानै दावराव देख्रेब आयंमोनजोंहाय भिडिअ बानायहैदों बिसोरखौ आं सिदा बुंदों रायजोफोर नोंथांमोना नुखादों सोर बेयाव भिडिअ बानायहैदों आरो मोनसे जोबथा बाथ्रा बुंनो सानबावदों आं नोंथांमोना नैबेखौ नायदो बेयो जाहैबाय बिथाङा हमनानै लांजाबाय एनडेबिखा जाहोना जाहैबाय बियो सिगिनायनि ससियेल मिडियायावहाय बायदिसिना आइजेंफोर दिन्थिनानैहाय ससियेल मिडियायाव सिगिनायनि थाखाय बियो हमनानै लांजादों दुखु मोनदों आङो फिसा फिसौ दङ बेफोरबायदिबो खालामना लानो नाङामोन बयबो मिथिखागौ जोंनि बर' हारिखौहाय बयनिफ्रायबो गाज्रिसिन नोजोरजों नायो मोनफ्रोमबो सरकारनि मानसियानो मोनफ्रोमबो जाथियानो बर'नि अनगा गुबुन हारिया नन ट्राइबेलफ्रा जोंनि बर' हारिखौहाय बांसिन गाज्रि मोनो बांसिन गाज्रि नोजोरजों नायो बेनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि आइजेंफोरखौहाय दिन्थिनानैहाय सिगिनो नाङा बेखौहाय पुलिसा हमगोन पुलिसा जोंखौ हमगोन नाथाय गुबुन जाथिखौ हमा बैसोरो दादा मिदा मानो जिलिद बोरला थिर लानानै जिलिदआबो बेनो बोरलायाबो बेनो दे बोरला थिर लानानैहाय बिसोरो जोंखौ सिगिदों नाथाय बिसोरखौ हमदों खोमा ना हमाखै रायजोफोर झारखन्डआव बिसोरो बोरला थिर लानो हागौ नाथाय जोंनि बिटिआरआव माबोरै बोरला थिर लानानै जोंखौ सिगिखो बियो मोनसे जम बुस्थु डेन्जार बुस्थु बियो 3-4 किल'मिटार थांनानै हाबहैग्रा मोनसे सोदोब गैयै बुस्थु बियो बेखौहाय सरकारा मानो एलाउ होखो हा बेबो सरकारनिबो गोरोन्थि रायजोफोर जों बुंनो थाङोब्ला दा जोंनि दैदेनगिरिफोरनियाव दायित्व दङ बेखौहाय बुंनो थाखाय सरकारा जोंनि बिटिआरआव बेखौ एलाउ होनो मोना होननानैहाय बुंनांगौ दायित्व दङ दैदेनगिरि लिडारफोरनियावहाय नाथाय बेखौ जों खोनायाखै आरो बुङाखै गावनि हारिखौसो नारसिनबाय थानाय जोङो सरकारनि लिडार्सफोरखौहाय नुनो मोनदों रायजोफोर अब्ला नोंथांमोना मा बुजिखो बेयो नोंथांमोननि सायावसै नाथाय आं बुङो जों बर'फ्रा बांद्राय दादा मादा ससियेल मिडियायावहाय सिगिनानै दाला नङाब्ला गोजाननि आलासि जानाया रोखा होननानैहाय आं सानो गोजोन्थों आंनि भिडिअखौ जुदि नायनानै गाज्रि मोनदोंब्ला आंखौनो निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि